उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'राफोरखौ जाय बबे खालाराव जोंनि जि साइकेल हान्जा सुरनाय बा बाइक रेलि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ साइकेल हान्जा सुरनो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय जोङो बेखौ सोलायनानै जों दिनैनि तारिखाव बयबो बाइक गोनांखा गोजाखाय बा बयबो बाइकजों हान्थिनो मोजां मोनग्राखाय जोङो बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बाइक हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। जोंहा गासै दख'रानि सिङाव 35 गामि दङ। बे 35 गामिनिफ्राय जोङो गंफ्रोमबो गामिनिफ्राय गंथामहै जोङो बाइक बिहरनाय जादों। दा जोंखौ बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होनानै जोंनि दख'रानि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिया गंथामहै बाइक हरनाय जादों। जों बे बाइक रेलिखौ जोंनि मेनाव जोङो गुबै जोङो इडुकेसन बा सोलोंथाइखौ जोङो बिथा खालामनानै लानाय जादों। जोंनि सोलोंथाइखौ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय जोङो बेखौ लानाय जादों। जों नुनो मोनदों सोलोंथाइ लाफुबाय थानाय समावनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स जानाय, जौ लोंनाय बा ड्राग्स एडिक्टेड जानाय, बे ड्राग्स एडिक्टेड जानानै फरायनायखौ ससे समावनो गारनो गोनां जानाय, जों बेफोरखौ उदां खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि समाजाव नुनो मोनबावदों जोंनि हाबा जाखानाय बा हौवा मानसि बा हिन्जाव मानसिया गुबुन हौवा आरो हिन्जाव मानसिजों खारलायलायनाय बा लांखारलायनाय जों बेखौ नुनो मोनदों। आरो दिनैनि तारिखाव जों बेखौबो नुनो मोनबाय थादों माखासे बर' समाजावबो देहायारि फालांगि खालामनाय बे जाथायफोरखौबो जोङो नुबाय थादों। दा बेखौ जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो आन्सलिक आफादफोरा बेखौ जोंनि थाखाय मोनसे गाहायारि जेंना बा बिराद गिदिर जेंना होननानै जोङो बेखौ मोननो हादों। दा बेखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो माब्लाबा खोब प्रब्लेम जायो बा राहा लामा मोना जायो, नैबेखौ नुनो मोनदों आरो जोङो। आरो मा थांखिखौ लानानै हान्जा सुरनाय जादों? जोङो बेखौ नैबेयावहाय जोंनि बर' हारियाव दायो जोङो गोजोनखौ लानानैबो जोङो हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। जोंनो गोजोनखौ नांगौ। दा रायजो जानो लेखा फरा फरायनो जों मोनसे समाव जों बड'लेण्ड दाबिनानै बेसेबांबा गोबाव जोङो जोंनि फरायनाय बिथिंखौ जोङो दोनथ'नो गोनां जाबाय। सोरबा मोजाङै फरायनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो फैबाय थानाय जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ बा जोंनि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फरायनायाव गोसो होनो, खामानि मावनायाव गोसो होनो, आबाद बिथिङाव गोसो होनो, फालांगियाव गोसो होनो, फालांगि मावनायाव गोसो होनो, दखान होनायावहाय गोसो होनो, बा जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौ बिथा खालामनानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों।